दायनिगिरिखौ मोनदो होननानै उल्टा उल्टा बुनायाबो जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद गोरोन्थि जायो आरो। फिसाइ गोनांखानि हिनजाव गोनांखानि फिसाइखौनो गोसोथोनानै थाखाय थगायनानै जादों नै। गिबियावनो गासै नायगिरि बिथांमोनखौ खनसेफिन बरायहरनाय थाबाय लोगोफोर बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव। लोगोफोर दिनै मोनसे बिराद इम्पर्टेन्ट बाथ्रा सावरायगोन जोंनि संसार जानाय बेलायाव मा जाबाय थायो बर' गामि बेनि बिखय फंनैसो बाथ्रा सावरायगोन। आंनि फंनैसो बाथ्रा सावरायनायाव मोनसे गोरोन्थि जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय लोगोफोर। दिनै आङो न' सिङाव रुमा खोमसि जादों नालाय आङो दा लाइट गैया नालाय बाहेरायाव बानायदो लोगोफोर नायलाबानो जाबाय नै। लोगोफोर सासे आइजोखौ ओरैबायदि गाज्रि बुग्लिनाय नुदों। मानो होनोब्ला बे आइजोआ सासे हौवा हिनजाव गोनांखानि फैसाखौ थगाय थसि जाबाय थायोमोन होनना बुंदों। लोगोसे बिसोर सानैदो लोगो हमलायनो नागिरनानै बा लोगो हमलायना फैनायाव बिसोरो लामासिम बेंथे फैनानै गुबुन गामिनि जायगायाव दोखो दोखो सासे आइजोखौ लावथि लानानै बुग्लिनाय नुनो मोनदों आरो। बेनि जाहोना मा फंनैसो बाथ्रा सावरायगोन आरोना। जायबायदि गामियाव जेनेब्ला बेफोरबायदि जाथाया जानांगौमोन बा नोंनि हौवानि फैसा थाखा जादोंमोनब्ला बै हिनजावा गन लाना बुग्रायानो होनना बुंदों दै। बैसोर जायगायाव लांनानै बुनांगौमोन आरो। दायनिगिरिखौ मोनदो होननानै उल्टा उल्टा बुनायाबो जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद गोरोन्थि जायो आरो। मानो होनोब्ला जोंनि बर'फोरा सिगां बिराद गोरोन्थि खामानिखौनो मावफ्लांबाय थायो लोगोफोर। आं बेखौ बारे बारे बुंबाय थानो गोसो जायो आरो। साइ सेन्टि खालामनानै नोंनि हौवानि फैसा थाखा जादोंमोनब्ला नोङो लांनानै बुहैनांगौमोन। मानसिखौ बुग्लि बुग्ला खालामनानै बेफोर खालामनाया जोंनि बर'फोरनि थाखाय बिराद गोरोन्थि जानो नागिरो दै लोगोफोर। आं बेखौनो बारे बारे बुंबाय थादों लोगोफोर। आं दिनै बेखौसो बुंगोन आरो नोंनि हौवानि फैसा थाखाफोरखौ बुङोब्ला समाज दं, समाज थासारि दं, लानानै बा बै मोननै गामिनि माबाखौ रायजोखौ लिंहरनानै मिटिं खालामबानो समाजाना फ्रि जागौमोन आरो। मानसिखौ लामायाव मोनदो होननानै बुग्लि बुग्ला खालामनानै हेगार हरबा समाधान जाया बे लोगोफोर, समाधान जाया आरो। दा नोंसोरनि बाथौ बे समाधानखौ फोजोबनाय बायदि मोनना लादों खिन्थु समाधाना क्लियार जायाखै। मानसिखौ बेफोरबायदि दायनिगिरिखौ मोनदो होननानै लामायाव बुग्लि बुग्ला खालामनानै मानसिखौ हगार हरनानै मानसिया बायसान्स न'आव सुइसाइड जाना थैयोब्ला सोरनि दाय जागोन? बेफोरखौबो बै बुग्राफ्रा एसे भाबिनांगौ आरो। दायखौ मावा नङा मानसिया बिराद मावो। जेरै मैदेरानो आथिं थोंब्रैयानो गाबना गोलैयो होनना बुंनाय खोथा मोनसे दं आरोना। लोगोसेयै खिन्थु मैदेरखौ जों गाबना गोलैनायखौ नुवाखै, मानसिफ्रा खोथायाव बिराद बुङो आरो। बेखायनो दायखौ मोनदो होननानै मानसिखौ बुवा जाया। बेनिखायनो गामियाव लांनांगौ। समाज दं, समाज थासारि दं, जोंना इयुन आबसु सात्रहन्दा दङ, आबहावाफोर दं। जेनेबा बेफोरखौ जोङो नांलायलाया। जेनेबा गामिनि गंनैखौबो लिंहरनानै सेक्रेटारि प्रेसिडेन्ट बिसोरो मिटिंखौ खालामनानै समाधान खालामजायो आरो। मा लाखिगोन ना लाखिया, ना फैसाफोरखौ बेसे जादों बेसे जायाखै हिसाब खालामना दिहुनफिनगोन, बेफोरखौ समाधान खालामलायबा मोजां जागौमोन आरो। समाज दं, गामि थासारि सलायगिरि आफादगिरि नेहाथारि गावबुराफोर दं। बेफोरखौ लानानै गासै गामि गंनैजों मिलायनानै बेफोरखौ दायनिगिरिफोरखौ स्रा खालामना होनांगौ आरो। बेफोरबायदि लामायाव बुग्लि सुग्लि खालायोब्ला बेफोर जोंनि थाखाय एसे नायनोबो उसुबिदा नुयो आरो भिडिअ बानायनायफोरावबो बोरैबा लेथ्रा फाथ्रा नुलायलाङो आरो। बेनिखायनो गामि गंनैजों मिलायनानै बेफोर दायनिगिरिखौ स्र' खालामना होयोब्ला मोजां जागोन आरो। गासै गामियावनो जेनेबा गामि सलायगिरि आफादगिरि नेहाथारि गावबुराफोर दं। बेफोरनि दायनिफोरखौ केसफोरखौ मोजाङै सेफायना लायोब्लानो जागोन आरो। आं बेखौनो बुंनो सानोखि दायनिगिरियाव निजे हिनजाव थाखानायखौ बेफोरबायदि थाखाफोरखौ थगाय थसि जाबाय थानायखौबो गारबानो जाबाय आरो। बेफोर जोङो बेफोरबायदिखौ नुबाय थायोब्ला जोंनि इयुन उन्दै उन्दै गथ'फोराबो बेफोरबायदि जोलै थासारिखौ लागोन आरो। बेखौनो बुंनो सानोखि जों दिनै बेफोरबायदि खालामबाय थानो नाङा। संसार जाखानाय बेलाखौ मालायनि ओंखाम थोरसिखौ सेना जानो नाजानाङा। जेरै हमना ला जोंनि गुबुंले जालाङो थासारिफोरा, गथ' गथायफोरा गियान आखलफोरा गाज्रि जालाङो। बेनिखायनो बेफोरबायदि थासारिफोरखौ लाबोनो नाङा आरो। जेरै हमनानै ला नोङो जेनेबा फिसाइ गैलांब्ला, हौवा गैयाब्ला कम्पानिफोराव थांना मावना जाहै, मैगं थाइगं फान, अभिंफोराव थाहै, बेफोरबायदि मोनसे खामानि नागिरना लानानै मावना थानो हायो आरो। जेनेबा दायनिगिरिखौ बुंनो दै लोगोफोर। आं दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबसिगोन। आंनि भिडिअखौ नायनानै सोरबा मोजां मोनदोंब्ला साबसक्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर, लाइक खालामना होबानो जाबाय। लोगोसे आंनि बुंनायफोरा सोरनिबा सायाव मिलायहैदोंबा सजा फैदोंबा आंखौ निस्सय निमाहा होगोन होननानै मिजिंथिना थाबाय लोगोफोर। आं दिनै भिडिअखौ एसे फोजोबसिगोन। बर' हारि जिउ